गिबियावनो बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों कारेन्ट एफेयार्सनि पेरिस अलिम्पिकनि सायाव माखासे सोंलुफोर। आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो अलिम्पिकनि सायाव मोनसे नङा मोनसे कुइसन फैयो। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आरो नोंथांमोना जुदि आंनि जे मड स्टाडि वाट्सएप ग्रुप आरो टेलिग्राम चेनेलाव जयेन जायाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै जयेन जानो हागोन। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ, हु इज कन्सिडार्ड द फादार अफ द मडार्न अलिम्पिक गेम्स? सोरखौ गोदान अलिम्पिक खेलानि बिफा साननाय जायो? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए पियर भेरन्डी कबार्डिन। कुइसन नाम्बार 2 आव दङ, In which year were the first modern Olympic Games held? गोदान अलिम्पिक खेलाया गिबिसिनै बबे बोसोराव जागायजेन्दोंमोन? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी 1896 मायथाइयाव ग्रीस एथेन्सआव जादोंमोन। कुइसन नाम्बार 3 आव दङ, The 5 rings of the Olympic symbol are in 5 different red, green, yellow, blue and बर'आव सोंदों अलिम्पिकनि नेरसोनाव मोनबा आसानफोर थायो। बे मोनबा आसानफोरनि रंफोरा जाबाय गोजा, गोथां, गोमो, निला आरो बाहाय लांदां जायगायाव मा जागोन होनना बुङोबा अपसनफोरनि गेजेराव अपसन डी ब्लेक एबा गोसोम। कुइसन नाम्बार 4 आव दङ, What do the 5 rings on the Olympic symbol represent? अलिम्पिक नेरसोनाव थानाय मोनबा आसानफोरा मा ओंथि फोरमायो? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी द 5 कन्टिनेन्ट मोनबा हादरमा। मोनबा हादरमाफोरखौ फोरमायनाय जायो। कुइसन नाम्बार 5 आव दङ, What does the Olympic motto Citius Altius Fortius mean? अलिम्पिक मोन्थोर Citius Altius Fortius नि ओंथिया मा? बाहाय बे Citius Altius Fortius फोरा जाहैबाय लेटिन वर्ड एबा लेटिन सोदोब। दा बिनि ओंथिया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी फास्टर हायर स्ट्रंगार। फास्टर हायर स्ट्रंगारानो जाहैबाय अलिम्पिकनि Citius Altius Fortius नि ओंथि। फास्टर हायर स्ट्रंगारा जाहैबाय इंलिश सोदोब। दा कुइसन नाम्बार 6 आव दङ, Where are the headquarters of the International Olympic Committee located? इन्टारनेशनेल अलिम्पिक कमिटिनि गाहाय मावख'आ बबेयाव दङ? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए लाउसाने सुइजारलेन्डआव। कुइसन नाम्बार 7 आव दङ, In which year did women participate for the first time in modern Olympic Games? बबे बोसोराव गिबि खेबनि थाखाय गोदान अलिम्पिक खेलायाव आइजोफोराबो बाहागो लाजेनदोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 1900 मायथाइयाव। बे जाहैदोंमोन पेरिसआव जानायाव 1900 मायथाइयाव बाहागो लाजेनदोंमोन। दा कुइसन नाम्बार 8 आव दङ, Who was the first athlete to win a gold medal in both the Summer and Winter Olympic? गोलोम बोथोर आरो गोजां बोथोर मोन्नैबो अलिम्पिकआव गिबिसिनै सोर गेलेगिरिया सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए एडी इगान।
Question number 9 दङ Which country won the first Olympic gold medal in women's football? आइजो जोलुर गेलेनायाव गिबि खेबनि थाखाय बबे हादरा अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इउनाइटेड स्टेट। Question number 10 दङ Who is the first Indian woman to win an Olympic medal? अलिम्पिक मेडेल देरहानो हानाय गिबि भारतारि आइजोआ सोर? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि कर्णम मलेश्वरी। Question number 11 दङ Who won the first Olympic gold medal in an individual event for India? गाव हारसिङै गेलेनानै अलिम्पिकआव गिबिसिन सनानि मेडेल देरहानो हानाय भारतारिया सोर? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए अभिनव बिन्द्र। दा क्वेश्चन नम्बर 12 दङ What is the motto of the 2024 Olympic Games? 2024 अलिम्पिक खेलानि मोन्थोरा मा? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए गेम्स विथ ओपन। Question number 13 दङ Which edition of the Paris Olympic will be played in 2024? 2024 आव पेरिस अलिम्पिक गेलेनाया बेसेबांथि? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 33थि। Question number 14 दङ In which city were the 33 Olympic Games organized? 33थि अलिम्पिक खेलाखौ बबे सहराव खुंदोंमोन? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी पेरिस सहराव खुंदोंमोन। पेरिसआ जाहैबाय फ्रान्सनि केपिटेल एबा राजथावनि। दा जुदि बबे हादराव होननानै सोङोब्ला बिनि एन्सारा जागोन फ्रान्सआव खुंनाय जादोंमोन। फ्रान्सनि पेरिस होननाय सहराव खुंनाय जादोंमोन। दा क्वेश्चन नम्बर 15 दङ When is Paris Olympic 2024 inaugurated? पेरिस अलिम्पिक 2024 खौ माब्ला बेखेवदोंमोन? माब्ला बेखेवामोन होननानै सोङोबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 26 जुलाइ। 26 जुलाइआव बेखेवदोंमोन। दा क्वेश्चन नम्बर 16 दङ Who inaugurated the Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 खौ सोर बेखेवदोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इमानुएल मेक्रनआनो बेखेवनाय जादोंमोन 2024 नि पेरिस अलिम्पिकखौ। दा क्वेश्चन नम्बर 17 दङ For which time recently Olympic Games have been organized in Paris? दा बावैसो समसिम पेरिसआव बेसेबां खेब अलिम्पिक खेला खुंनाय जाखो? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी थर्ड टाइम। थामथि खेब जाबाय पेरिसआव अलिम्पिक खुंनाया। दा क्वेश्चन नम्बर 18 दङ On the banks of which river were the 33 Olympic inaugurated? 33थि अलिम्पिकखौ बबे दैमानि सेराव बेखेवदोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी सिन। Question number 19 दङ In which stadium was the closing ceremony of Paris Olympic 2024 held? पेरिस अलिम्पिक 2024 खौ बबे स्टेडियामाव फोजोबदोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए स्टेड डी फ्रान्स। दा क्वेश्चन नम्बर 20 दङ Which country has won the most medals in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव बबे हादरा बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहानो हादोंमोन?
बाहाय अपशनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपशन बी आमेरिका। आमेरिकायानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहानो हादोंमोन। बेसेबां मेडेल देरहानो हादोंमोन होनना बुंबा 126 टा मेडेल देरहानो हादोंमोन। आरो बेनि गेजेराव जुदि गल्ड मेडेलखौ सोङोबा 40 टा गल्ड मेडेल देरहानो हादोंमोन आमेरिकाया 2024 नि पेरिस अलिम्पिकआव। दा कुइसन नम्बर 21 आव दङ which country has got the first place in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव बबे हादरा गिबि जायगायाव दं? सेथि जायगायाव थानाया जाहैबाय आमेरिकायानो। अपशनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन बा अपशन सी आनो आमेरिका। कुइसन नम्बर 22 आव दङ What position has India got in the 33 Olympic? 33थि अलिम्पिकआव भारतआ बेसेबांथि जायगायाव दङ? बाहाय थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन ए 71थि 71थियाव दङ। कुइसन नम्बर 23 आव दङ How many medals has India won in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव भारतआ बेसेबां मेडेल देरहानो हादोंमोन? बाहाय अपशनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपशन ए 6 टा मेडेल देरहानो हादोंमोन। बाहाय 5 टा ब्रन्ज ओमफ्राय 1 सिलभार। कुइसन नम्बर 24 आव दङ How many countries participate in the 33 Summer Olympic Games held in Paris? पेरिसआव जानाय 33थि गोलोम बोथोरनि अलिम्पिक खेलायाव बेसेबां हादरफोरा बाहागो लादोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन सी 206 टा कान्ट्रिफोरा बाहागो लादोंमोन। दा कुइसन नम्बर 25 आव दङ How many athletes participate in the 33 Summer Olympic Games held in Paris? पेरिसआव जानाय 33थि गोलोम बोथोरनि अलिम्पिक खेलायाव साबेसे गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन डी 0714 जन गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन। दा कुइसन नम्बर 26 आव दङ How many sports were organized in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव मोनबेसे खेलाखौ खुंनाय जादोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन डी 32। कुइसन नम्बर 27 आव दङ Indian players participate in how many sports held in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव भारतनि गेलेगिरिफोरा मोनबेसे खेलायाव बाहागो लादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन डी 16 टा खेलायाव बाहागो लादोंमोन। कुइसन नम्बर 28 आव दङ How many new sports were included in Paris Olympic 2024? पेरिस अलिम्पिक 2024 आव मोनबेसे खेलाखौ सोसनदेरनाय जादोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन सी 4 मोनब्रै खेला सोसननाय जादों। दा कुइसन नम्बर 29 आव दङ How many athletes represent India at the 2024 Paris Olympic? पेरिस अलिम्पिक 2024 आव भारतनि गेलेगिरिफोरा साबैसे बाहागो लादोंमोन? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन सी 117 जन। कुइसन नम्बर 30 आव दङ Which day is celebrated as International Olympic Day? बबे सानखौ इन्टारनेशनेल अलिम्पिक डे हिसाबै फालिनाय जायो? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपशनफोरनि गेजेराव अपशन ए 23 जुन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।